गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं जोंहा बर'नि नैथि BTC गोरोबथा सान फालिनो BPF राजखान्थि हान्जाया साखाफारा जादों। थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बर'नि नैथि एकर्ड BTCआ जादोंमोन। बे नैथि BTC एकर्डखौ BTCनि मोनब्रै जिल्लायाव दिनै BPFनि राजखान्थि हान्जाया फालिनो साखाफारा जादों। बोसोरै फालिबोबाय थानाय बायदिनो दिनैबो बड'लेण्ड मार्टियार्स सेमेटारियाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि लादों। बे एकर्डखौ लोब्बा लाखिनानै दिनै चिरांनि सियामथाइबारियाव बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव गुबुन गुबुन हारिनि हारिमुवारि दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों आरो लोगोसे बे बड'लेण्ड एकर्डनि फालिनायाव बड'लेण्ड मार्टियार्स सेमेटारियाव BPF दोलोनि गाहाय आफादगिरि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथां आरो बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे BPF दोलोनि गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोराबो बाहागो लाना मुंख्लंफोरनो बिबार बावगोन होनना मोनथिनो मोन्दों। नैथि खौराङाव दं जोंहा खौरांगिरि जयन्त देबनाथखौ बुग्रा दायनिगिरिखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। बे बाथ्राखौ बुंदों DGP डक्टर LR बिश्नय बिथाङा। थांनाय साननैसो सिगां चिरांनि प्रतिदिन टाइमनि खौरांगिरि जयन्त देबनाथखौ बासुगाव थानानि प्रदीप साहा होननाय सासे कनस्टेबलआ गाज्रियै बुदोंमोन। प्रतिदिन टाइम खौरांगिरि बिथाङा पुलिसखौ हेलमेट हमिखाय नोंसिनि थाखाय आयेनाव गुबुन नामा जे नोंथाङा सासे पुलिस जाना हेलमेट गानाखै पाब्लिक सुबुंखौबा फाइन खालामनो हायो होनना सोंथि सोंनायावहाय खौरांगिरि बिथांखौ गाज्रियै बुदोंमन। जाथायखौ लानानै चिरां जिल्लानि खौरांगिरिफ्रा बासुगाव थानायाव जयन्त देबनाथखौ बुग्रा दायनिगिरिखौ सासपेन्ड खालामनांगौ होनना धरना होनायाव कनस्टेबल प्रदीप साहाखौ सासपेन्ड खालामबाय होनना मैया DGP डक्टर LR बिश्नयआ खौरां बिजोङाव बुंथिना होयो। बिटिआर एकर्डनि दफा बायदियै बिटिआरआव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ सोसननायनि मावफारिया दंमोन, नाथाय थांनाय 4 फेब्रुवारि खालाराव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बड' कछारी अट'नमास काउन्सिलाव सोसननायनि बाथ्रा फोसावदोंमोन। बे फोसावनाय बाथ्राखौ आसाम सोरखारा बोखांनानै लाफिनबाय। आसाम सोरखारनि जइन्ट सेक्रेटारि AN हाजरिकाया बिश्वनाथ जिल्ला बेंगिरिनो दैथायहरनाय नटिफिकेसनाव फोरमायनाय बायदिब्ला सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ कछारी अट'नमास काउन्सिलाव सोनायनिफ्राय आसाम सोरखारा बोखांना लाफिनबाय। बे नटिफिकेसननि गेजेरजों बिटिआरआव बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाखौ हाबनायनि रोखा जानायखौ नुनो मोनहरो होनना जों खौरां बिजोङाव मोननाय जादों। नाथाय बोरै जायो गिदिर गोलावफ्रासो मोनथिसिगोन। अरुणाचलनि तिराप जिल्लायाव NSCN IM सोद्रोमाया गावखौनो गथायफैदों। NSCN IM गोख्रों सोद्रोमाया अरुणाचल प्रदेशनि तिराप जिल्लायाव जिल्लानि मेजिस्ट्रेटनि सिगाङाव थांनाय 8 फेब्रुवारि मंगलबार खालि माखासे गेदेर हाथियारजों लोगोसे गावखौ गथायफैयो। गथायफैनाय सोद्रोमाया नेशनेल ससियेलिस्ट काउन्सिल अफ नागालेण्ड NSCN IM निनो इसाक मुइभा फेक्सननिमोन। बिथाङा बे आफादनिनो SS थामहिनबा सेल्फ स्टाइल बिबाननिमोन। बिथांनि मुङा थाइसी रावमाय 38 बोसोर बैसोनि होनना मोनथिनो मोननाय जादों। मणिपुरनि सेनापति पुलिस थानानि सिङाव थानाय खामसम गामिनि। थांनाय 2006 इं मायथाइनिफ्रायनो बे NSCN IM आफादाव थाबोना गोसो होथाबना हाबा मावबोदोंमोन। मैया तिराप जिल्लानि पुलिस आरो 6थि आसाम राइफल नुजाथिनायाव बिथाङा मैया तिराप जिल्लानि डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट कम डिपुटि कमिशनार 13 माइसनि सिगाङाव थांनाय 8 फेब्रुवारि 2022 इं मंगलबार खालि गावखौनो गथायफैयो। बिथाङा गावजों लोगोसे गंसे .32 नि पिस्तल आरो गंसे .32 नि मेगजिन आरो गुलि गावग्रा गथायफैयो। बिथाङा साधारन सुबुंफोर बायदिनो गावनि नखरनि बिसि फिसा बिमा बिफाजों गोजोन खुसियै जिउ खुंनो लुबैना गावखौ गथायफैदों होनना बुंथिदों डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट बिथाङा। CBI साथाम सुबुं आरो गासै मोन 10 कम्पानिफोरनि हेंथायै चिट फान्ड स्केमनि दायाव चार्जशीट फाइल खालामदों। साथाम सुबुं आरो गासै मोन 10 कम्पानिफोरा साधारन सुबुंफोरनिफ्राय माखासे बिथांखिफोर जेरै एग्र' इन्डास्ट्रि, लाइफ केयार, हटेल एन्ड रिजर्ट्स, इनफ'टेक, अट'टेक, रियेल इस्टेट बिजनेस बायदि बायदिफोरनि मुङाव रां बुथुमनायनि थाखाय CBI जों चार्जशीट फाइल खालामजादों। कम्पानिफोरनि MD बिश्वप्रिया गिरि, डाइरेक्टर सचिन्द्र नाथ भट्टाचार्य आरो CA सुशील कुमार शर्मा मोनहा बायदि बिथांखिनि मुङाव साधारन सुबुंफोरनिफ्राय रां बुथुमनाया गासै 238 कौटि गोबांसिन जाहैदोंमोन। बिसोरो साधारन सुबुंफोरनो मोनसे थि सम होनानै बे माखासे थि समनि गेजेरावनो रांफोरखौ एसे बांसिन बिबाङाव मोनफिनगोन होनना समायखिरा लादोंमोन एबा खोथा होदोंमोन, नाथाय साधारन सुबुंफोरा बिथांमोननिफ्राय समायखिरा लानाय लेखायै एबा खोथा होनाय लेखायै जेबो मोनफिननाय जायासै। बे मोन 10 कम्पानिफोरखौ भारतनि जौसिन बिजिरसालिनि बिथोन बायदियै 401/2013 आरो 413/2031
2014 इं मायथाइनि 9 मे खालारखालि CBI आ बे केसखौ नायबिजिरनो आखायाव लायो। आसाम पुलिसा थाबैनो गुवाहाटीआव थानाय इउआरअ ग्रुप अफ कम्पानिफोरनि हेंथायै केस रेजिस्टार खालामो। बे कम्पानिफोरा साधारन सुबुंफोरनिफ्राय गावसिनि सोमोन्दो थानाय एजेन्टफोरनि जोहै रांखौ बुथुमोमोन आरो बे कम्पानिफोरा RBI आरो SEBI नि जेबो गनायथि होनाय गैयालासे साधारन सुबुंफोरनिफ्राय रांखौ बुथुमोमोन। CBI आ गासै 13 दायनिगिरिफोर लोगोआव MD आरो दा डाइरेक्टर अफ दा इउर' ग्रुप अफ कम्पानिफोरनि हेंथायै कामरुपनि स्पेसियेल जुडिशियेल कर्ट अफ मेजिस्ट्रेट आव चार्जशीट फाइल खालामनाय जायो। नायबिजिरनायनि उनाव CBI आ गासै फोरमानलाइफोरखौ साधारन सुबुंफोरनिफ्राय रेकर्ड खालामना दोनो। केसखौ आरोबाव गोख्रोंसिन खालामनो थाखाय माखासे डकुमेन्टारि फोरमानलाइ आरो माखासे साखिफोरबो बुथुमना लायो। गोरा आरो गोख्रों खालामखांनायनि उनाव नायबिजिरग्रा एजेन्सिफोरा माखासे सिनियरफोरनिफ्राय आयेननि सोमोन्दै बोसोन लायो आरो बिजिरसालिनि सिगाङाव बेखौ साजायना गथायो। माखासे दायनिगिरिफोरखौ दासिमबो नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। CBI आ बुंदों जाथायनि सायाव दासिमबो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो उफ्रा चार्जशीटबो होनाय जाबावगोन होनना बुंनायखौ मोन्थिनो मोननाय जादों।